डिस्टेन्सआव थाखायो नङा डेन्जार हाग्ला बिदि होजेननायाव खेला खालामजायो एबारनो जेबो जाला अमा जा बे सावराव गोदौ जिर'दो वाव कालारिं मोजां एवनांगौ बुस्थुखौ मोजां एवबासो जायोना खामस्रो एवनांगौ नङाबा थावा थावाना खामबाय दा अमा देसि टमेट' टमेट' wow that's the fork wow now ladies and gentlemen please welcome the stage wow honorable judges and judges wow so tasty wow for meat मतलब भूसने वा yes पूरा wow लगता है रे made in Kumta चलो इधर wow coloring meat ini bisa daw bedo मुर्गी ayo coloring जों खालामजोब्बायलै माबासो बानलु ब्रिजिं सारजों होजोब्बाय आदा बेदाव दाउ मुर्गी बयलार बेनो दाउ बयलारसो बैयाव आलदा बे आलदा रुम जाहैबाय आरो ना बे आलदा रुमनि मानसिया बे हालदैखौनो फवासे होखादोंना मैया हालदै नङा बे माबासो टमेट'जों होबायना गोजा जाबाय हिट ओमफ्राय माबा नुबाय आलु दं टमेट' दं जिरा मस्ला फबजोब्बाय आरो ना वाव लाखासे रे